नै माला नैबेनिनो अर्डार खालामनाया अनलाइन आनबक्सिं भिडिअ खालामगासिनो बेनि थाखाय बे अर्डार खालामहोदों नालाय हेलो गाइस वेलकाम टू डियर फार्मिंग चैनल आशा खालामो गासिबो थिगैनो दं आं दा दस्रा खामानि मावनानै दंमोन ओमफ्राय आं बे समाव खामानि मावखांनानै जेब्ला फ्लिपकार्टखौ ओपन खालामदों बे फ्लिपकार्ट ओपन खालामनायाव आं बहुत मोजां मोनसे अफार नुदों दा बे अफारखौ नोंथांमोननो खोन्थानो होननानै आं बे भिडिअखौ बानायब्रबनाय जाबाय मानोना बे बुस्थुआ जोंनो आबाद मावनाय बा बागान गुवार दंबा बेखौ हाग्रा दाननायाव बाहायनो थाखाय ग्रास काटार मेसिन स' बेखौ नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय दा बेखौ जों 4 इयार्स सिगां बिहरनायाव बिनि प्राइसआ 18,000 मोन दा बिनि प्राइसआ 12,000 जानानै दङ दा 12,000आथ' बे एभारेज प्राइस जाखाबाय दा 12,000 नि खमाव नुबावनाय हिसाबै आं खोन्थानाय जादों दा बेनि प्राइसआ जाहैबाय 9,000आव मोननानै दं बे बुस्थुखौ सानबेसे थागोन आंथ' बेखौ होननो हाला दिनैहाय जाहैबाय 17 सेप्तेम्बर दा 17 सेप्तेम्बरसिमाव दासिमाव बिसिम आरो 9,000आवनो दङ प्राइसआ दा सानबेसे थागोन बेखौ मिथिला आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै नांगौबा बिहरनानै लानो हागोन बा एक्सट्रा थांनानै फ्लिपकार्टनिफ्राय डाइरेक्ट अर्डार खालामनो हागोन खिन्थु मेसिना बेलेग बेलेग थायो जों बिहरनाय मेसिननि नामानो जाहैबाय बलवान कम्पानिनि 4 स्ट्रक दा 2 स्ट्रक 4 स्ट्रक थायो 2 स्ट्रकआ मेसिना एसे डाउन जायो हिसाबै 4 स्ट्रकखौनो बिहरनानै ला स' नोंसोरनो नांगौबा डिसक्रिपसनाव होनायजों थांनानै ना डाइरेक्ट बिसोरो बिहरना लादो खिन्थु 4 स्ट्रकखौ बिहरनानै ला बलवान कम्पानिनि आरो अफारा सानबेसे थागोन बेखौ मिन्थिया स' मेसिना माबायदि भिडिअ'आव नोंथांमोननो देखायनोसै नायलांबानो जाबाय ओइ ग्रास काटारा नै डिलिभार्ड जाबाय सफैबाय माला गोदान अर्डार खालामफिनदों आवगोलहाय बिहरखानाय दंमोन बेयो 4 इयार्ससो बाहायखांनानै गाज्रि जादों आरो ना माखासे मोजां बाहायैयाव मायाव होमबाबो 4 इयार्ससोआ इउज खालाम मोनबाय ओमफ्राय नै गोदान बिहरफिनबाय फ्लिपकार्टनिफ्राय सिगां फार्स्ट बिहरनायावथ' माने माबामोन दामा 18,000सो लायोमोन आरो दा ओमफ्राय जोङो बे एखे बुस्थुखौनो एखे लिंकजों हाबनानै 11,900नि मोनबाय दा नायनोसै आनबक्सिं खालामसै माबायदि जायो बुस्थुआ बलवान कम्पानिनि सिगाङावथ' जोङो बाहायनाया मोजांमोन बिराद गोबाव इउज जादों आरो ओमफ्राय दा बियो एखे कम्पानिनिखौनो एखे प्रडाक्टखौनो बिहरदों प्राइसआल' डिफारेन्स जाबाय दा बयबो बिहरो दाना बे बुस्थुखौ दिनैनो जों रिसिभ खालामनायावनो मोनब्रै फैखादों मानसिफोरनिजों आरो जोंनिखौ लाफानानै दा टुल्सफ्रा मा मा फैफादों नायनोसै आवगोल बायदि फैदोंना फैयाखै मेनु नायनानै लानो हागोन बेहाय हाउ टु जइन खालामो मारै खालामो नायदो सोदो बे जाहैबाय मेसिननि बिजौआव थायो बेबो प्रटेक्सन बैयो माइ माबानायावसो होयोमोन आं नै बियो जाहैबाय मबिल अरिजिनेल मेसिना नैबेनो ओमफ्राय नैबेयो बै देखायदो मेसिना जाहैबाय जयेन्ट हेन्डेल बे सुइच हाग्रा दानग्रा बियो थार गिदिंनानै दङग्रा दंजोबो गासिबो नैबे एक्सट्रा थार मोनफायो इन्सट्रुमेन्ट टुल्स बे बाग्रा बे मोननैजों जइन खालामबा गोलाव जाबाय ब्लेड बे माइ दाननायाव माइ हानायाव मोजां जायो ब्लेडआ मोननै रोखोमनि दंजोबो गासिबो ग्रास काटार मेसिना दाख्लैहाय अर्डार खालामनाया नै गाज्रि मबिल लिक जानाय फैदोंमोन ओमफ्राय दा बेखौ रिटार्न खालामनानै गोदान फैफिनबाय दा नायनोसै दिनै ना माबायदि फैदों अर्डाराथ' जों मेरला अर्डार खालामबाय बेलेग मानसिनोबो अर्डार खालामखांखाबायमोन ओमफ्राय दाख्लैना माने मबिल लिक जानाय ओमफ्राय उखुन्दै गुयोमोन आरो
दिनैहाय ओमफ्राय रिटार्न खालामनानै गोदान फैफिनबाय दा बेखौ नायनोसै चेक खालामखानोसै दिनै दाख्लैहाय थाब चेक खालामनाय जायाखै सानथामनि उनाव चेक खालामनाय जादों जोंबो टाइम मोनासैमोन नालाय ओमफ्राय दा नै दे अपेन खालामग्रोदो थावा उनाव जागोन गाबोन फैयो दा नों गाबोन फैना फैया गाबोन र' नायनायनि नै माला नैबेनिनो अर्डार खालामनाया अनलाइन आनबक्सिं भिडिअ खालामगासिनो बेनि थाखाय बे अर्डार खालामहोदों नालाय मोननै फैयो दै खलथाया मोननै फैयो नै खलथाया अन्थाइसो फैबाय हनै अन्थाइ गाबोन अपेनिं खालामजेनसैलै जोंनि बागानाव दाननो हायो बियो बागदावलै हर थांलाय न' सिङाव थायोथ' खायलें खालामथार हरै नाङाखैनो सोथाराखै जाबाय गुड सेम आराम्भनि दै हम बले बले जाबाय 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 लानो मोनाखै दा बैलाय बैखौबो बैखौ आखाइजों एक्सिलेटारा नैबे बैसो बेखौ ओरै ओरै खालामहर बेयाव खेव बेखौ औ बैयो औ लाय गवा दे जाबाय बरिया जाबायलै औ बरिया हा बन्द खालामजाला बन्द खालामनो सुइसआनो गैला फाग्ला सुइसआ नै बेयावसो दङ सुइसआ स्टार्टल' खालामदों बन्दनि सुइसखौ सोआखै बैखौ खमायथारलाय जाया फाग्लासो सुइसखौनो उनाव सुइस सोखायो जाबाय सुइसखौनो उनावसो सोखायो फाग्लासो जाबाय बरिया गाबोन जयेन खालामसै जाजोब्बाय दे हजों थांनानै जयेन खालामसै बाजैखौ जयेन खालामहोनांगौ बाजैखौ जयेन खालामहैनोसै गाबोन